19 जानुवारि 2024 खालार बे गोथार फुंबिलियाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि मोनबा गाबनि गोथार फिरफिलाखौ बिरहोबाय। बे बिरहोनायनि गेजेरजों आं एसे सिगाङावनो जा बिबुंथि लाखिबाय, बे खौरांखौ जाहाथे दुलाराय जोंनि रायजो राजानि गेजेराव फोसावनो हायो बेखौ मिजिंथिदों। जों बुंदों दुलाराय बाथौ गौथुमा दा आथिखाल समाव मोनथाम गोख्रों खामानि मावनो गोनां दङ। बे खामानिया जाबाय बाथौ धोरोमखौ दुलाराय मुलुगावनो गोसार होनाय, बयजोंबो सिनायथि होजानाय बे मोनसे खामानि। नैथियाव जाबाय बाथौ धोरोमखौ जोंनि भारत सरकारनि सेराव खाथियाव जोङो बेखौ गायसननाय। बेबायदि जों रिलिजन कड मोनसे मोननो हायो, जाहाथे जेरै गुबुन धोरोम हिन्दु धोरोम, इस्लाम धोरोम, ख्रिस्टान धोरोमफोरा बे रिलिजन क'डखौ मोनदों, जोंबो बाथौआरिफोरा बेखौ जाहाथे मोनो बेखौ गायसननो थांबाय। जों बिनि खमब्लाबो 80-90 हाबाफारिया जोंनि आवगायगासिनो दङ। ओंखायनो बे खामानिखौ जाफुंहोनो थाखाय गाबोनो 20 जानुवारि खालाराव बे भारत सरकारनि नखर मन्त्रि अमित शाहखौ जों हांख्रायदों आरो बिथाङा फैगोन। जों 50,000निबो बांसिन आरज गमा खालामनानै दिन्थिदों आरो जों सानदों, मिजिंथिदों बिथाङा बे खामानिखौ नुनानै गोजोनगोन, गोजोननानै जोंखौ बेखौ होगोन। आरो थामथियाव जोंहा बयनिख्रुइ गिदिर खामानिया सोलिगासिनो दङ। दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावख' गुवाहाटि आहमगाव गड़चुकआव थानाय बाथौ थानसालि, बेहाय जोङो 52 कौटिनि मोनसे मावथांखि लानानै, प्रजेक्ट मोनसे लानानै खामानि मावगासिनो। गिबियाव बाथौ थानसालिखौ लुगासिनो दङ आरो बे बाथौ थानसालिया देग्लाय नङाबाबो गाबोन फैनाय बोसोराव बे जाफुंगोन, बेखौ जों मावफुंनो लादों। आरो बेनि अनगायैबो जोंनि धोरोमखौ फोसाबनायनि गेजेरजों रायजो राजानि गेजेराव लाना थांनाय। मानोना गोदोनिफ्राय जोंहा गोदोनि आसार खान्थि, जेरै बोलि होनाय, ना बेदर जौजोंनो गफबनाय, बेबायदि खान्थिखौ फोसाबनानै जों गोथार गोसोजों बिबारजों बावनाय जा आसार खान्थि, बेखौ रायजो राजानि गेजेराव लाना थांना मोनसे नखरारि फोसाबनाय, गावखौ फोसाबनाय, समाजखौ फोसाबनाय, हारिखौ फोसाबनाय बे खामानिखौ मावगासिनो दङ आरो बेखौ जाफुंगोन होननानै जों सानदों। गिबियावनो निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम गौथुमनि जानानै खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोदों। दिनै नैथि सान हाबाफारियाव दिनै गिबियावनो आरजनि हाबाफारिया जोबलांबाय। नैथि हाबाफारि बायदि फिरफिला बिरहोनाय बियो जानानै थांबाय। दा गोथैसि बावनाय बेबो जानानै थांगोन। आरो बे दिनैनि सानसेनि हाबाफारियाव दा दिनै धोरोमारि सावरायमेल दङ आरो बेवहायनो आसामनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर' बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बेबायदिनो जोङो आलासि लिंनाय लेखा बे आलासिफोरा बाहागो लाफैगोन। बेनि उनाव जोङो मैयानि आद्रा जानाय आरो माखासे थान्दै बेयो दंबावो सावरायजोबनो, आरो बेखौ जोङो फारि फारि सावरायजोबनो थाखाय थियारि खालामदों। बिबान सोलायनाय मोनसे हाबाफारि दङ। बेखौ जोङो बे बिबान सोलायनायखौ मैया जोङो गासै दिनैनि सानथामनि हाबाफारि आरो भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा जोंनि 50,000 गौमा आरजआव बाहागो लागोनखाय माखासे जोंनि सावरायनाय बा थान्दै जखन्थाइनि जिखिनि सावरायनो गोनां बे हाबाफारिफोरखौ जोङो बडि फरमेसन दङमोन, बेखौ जोङो एडभान्स लानानै फैनाय जादों आरो बेबायदिनो जों माखासे थांखि आजावनाय हाबाफारिफोरखौ लानाय जादों। आरो बेबायदि लेखायै मैया जोङो बडि फरमेसन गोदान सोलाय सोल' बियो जाबाय। आरो बेबायदिनो जोङो आफादगिरि हिसाबै जोङो मेघालयनि सभाराम बसुमतारी बिथांखौ मोननो हादों आरो गाहाय नेहाथारि हिसाबै गणेश दैमारि बिथांखौ मोननो हादों। दा बेबायदिनो जोङो मोजां मोनसे टिम दानानै लानो हादों आरो दिनै लाइमोन आरो माइनाव दौरि आफादनि दिनै माखासेफोरखौ दाफामनो दङ, बेखौ दिनै मोनाबिलियाव दानाय जादों। माखासे बिथिङाव बेयो जोङो गोबां बोसोरनिफ्रायनो बिदि मेमर दाम होबोबाय थानायाव मोनसे बाथ्रा बुंबाय जे धोरोमारि बिथिङाव जे जेबो आसनियानो जाया, मन्दिरनि मुङाव आसनि जाया, बेखौ माबा मोनसे पलिसि लानो हायो नामा होनना आसाम गभर्नमेन्टआ जोंजोंबो सावरायदों। मोनसे दं जे जों बिनि एक्सट्रा मोनसे आसनि दिहुननांगौ, होमब्लासो जों मोननो हागोन। बेबायदिनो आसाम दर्शन आरो आसाम दर्पण होननाय मोनसे आसनि बिथांमोना दिहुनदों आरो बेवहाय गोबां बिटिआर गभर्नमेन्टआ 9 लाख होनाय जादों आरो आसाम गभर्नमेन्टआ 12 लाख होनाय जादों। आरो बेबो गोबां जायगायाव जायाखै आरो गोबां जायगायाव जादों। दा बेखौबो जोङो आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै
बिटिआर गभर्नमेन्टजोंबो सावरायनानै बिनि जिखुनु थालांनाय जायफोरा मोनाखै बेखौ इयारलि खालामनो थाखाय इयारलि खालामनो हायोब्लासो जों बैफोरबादि थानसालियाव जेरैबायदिहाय दौरिफोरा बेयाव मावसोमनानै थायो न'खर गारनानै थायो दा बेफोरखौ जोङो सरकारिफोरा एसे जुदि राङारि अनसुंथाइ होनो हायो आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ जों खावलायबाय थादों जे बेयो इयारलि जानांगौ बे वान टाइम जानाङा इयारलि जायोब्लासो जोंनि धोरोमखौ गभर्नमेन्टआबो धोरोम फोसावनायाव जों गभर्नमेन्टआबो राङारि अनसुंथाइ होनो हादों बेयो निस्सय जोंनि फारसे मोजां अनसायनाय थागोन होननानै बिथांमोनजों सावरायबाय थादों बिथांमोना नाजाबाय जे दिनैनि समाव जों मोजां मोनसे मेसेजखौ होनो हागोन आरो बिथांमोना सानबाय थादों दा बेनिखायनो जोङो आसाम गभर्नमेन्टआव मोनसे आर'जलाइ होनाय जादों जे प्रति जिल्लायाव जे दौरि बादा लुनो थाखाय थानसालियाव बेखौ माने 50 लाखनि गोजौआव राङारि अनसुंथाइ होनांगौ होननानै दुलाराय बाथौ गौथुमा आर'जलाइ होदों आरो बेयो जागोनखौ